ओमफ्राय नै बहला जोंनाव मियाव मियाव। हेल' लोगोफोर, आं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोसे आं नै दिनै न'नि बारियावनो दंफैलायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनजों आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। जाहाथे आं दाखालि बावैसो भिडिअ होबाय थादोंमोन ना लोगोफोर। ओमफ्राय नैबे बागान बारिनि जोंहानि न'निनो आरोना। ओमफ्राय आदा गेन्द्रा दंमोन ओरैजाय, आदा गेन्द्राया न'आव ओंखारलांबाय। ओमफ्राय जों नै दा बागानाव दङ। आं दा फारसेनिफ्राय बेखौ खोन्थाबाय थागोन आरो मोननैसो जोङो औवा जिंसि रोगानानै लायनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो देखायलायनोसै आङो। थौदो बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां नुयोबा नायलांबाय थालायदो। ओमफ्राय नै जोंना फंबाया। ओमफ्राय जों दा बागान गेजेर गेजेर ओरैजाय थांबाय थानोसै। ओमफ्राय औवा जिंसि दङ बै हा खर'आवहाय। ओमफ्राय बेनिफ्राय जों लायनानै फैसिगोन आरोना। ओमफ्राय सबाय बिमायावहाय थुनानै होफैसिगोन जोङो। ओमफ्राय बिदिब्ला थौदो लोगोफोर, नायलांबाय थादो ना मा होनो। जुआ कहां से आते हैं लोगोफोर, नै जों दा बागान गेजेराव मोनफैबाय। ओमफ्राय ओरैजाय आदा गेन्द्राया मोनफैबाय हनैजाय। ओमफ्राय फंबायाबो नै। ओमफ्राय नैबे जों दा नैबे औवाखौनो लांगोन आरोना लोगोफोर। नैबे औवा जिंसिखौ लांगोन जोङो। ओमफ्राय इयाव सबाय बिमा जेंसिगोन आरोना। सबाय बिमानो जेंसि थुहैगोन जोङो। ओमफ्राय नै बिदा गेन्द्राया आंना, बिदा गेन्द्राया आबादारि जोंना बिदा मावखुग्रा दांखुग्रा। सोरनोबा नांगौबा प्रप'ज खालामनो हागोन, नाम्बारफोरखौ हरनो हागोन। नै जोंना बिदि बिराद मावथिथार गाइसमोन। ओमफ्राय नै जोंना बागाना सोमखोर समायना जानानै दङ गाइसमोन। साहापात बागान, गोरलै गोरलै बिलाइ खादों साहा बागानाव। हारिया रे सायखे बागानाव, गोरलै गोरलै बिलाइ खादों साहा बागानाव। मिस्थां दंफां गोजा आरोना लोगोफोर। बेलेग दंफां दासो मोजां मोजां दंफांफोर गायदों। बैनि ओरैजाय थिथा साफा दङ। बांद्राय बुरजा लानाङाब्रा, मोननै मोनथामल' लालाय। नै ओरैजाय फंबाया जेंसि बुथुमदों। ओरैजाय आदायाबो बोख्लायगासिनो दं। नै सिगांनियावबो सबाय बिमा बायदिसिना माबा माबि गायदोंमोन ना। बे साफाता होमबाना गोरलै गोरलैमोन, गायगोदानमोन आरोना लोगोफोर। बेनिफ्रायनो दा सिफायनानै लांनो नागिरदों। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो। नैनिफ्राय नै बे दंफाङा बिराद फिसामोन आरोना, दा बिराद गिदिर देरबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नै जोंना आदा गेन्द्राया मावखुग्रा दांखुग्रा बिराद जांगिला बर' सेंग्रा। ओमफ्राय नै बे औवाखौ आं दा लांसिगोन लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। बिदा गेन्द्राखौ एसे खाथियाव देखायबावनोसै आं र'। जोंना बिदा गेन्द्राया मेरगम बर' नाफाम जाग्रा, अनला ओंख्रि जाग्रा, सबाय ओंख्रि जाग्रा, साम' सोबग्रा मेरगमखा गाइसमोन। सोरनोबा नांगौबा बिदा गेन्द्राखौ कन्टेक्ट नाम्बार हरनो हागोन। बिदिबा लोगोफोर, बारा डायलग होबाय थायालासिनो आंनि खामानिखौ आं मावनानै लाग्रोनोसै। नै बे जिनिसखौ आंबो लानोसै आरोना लोगोफोर। उइ बाबे ओइ लोगोफोर, आं बे जिनिसखौ थिखोबाय, मानखोबाय लाबाय लोगोफोर। औ जिंसि जोंला। गाइसमोन खनसे लाबोबाय, आरो लायनो थांबावगोन लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर। नै आं दा जिंसिखौ दोनफैबाय आरोना लोगोफोर। नै बेयावहाय दोनफैबाय। ओमफ्राय नैबेयावहाय नैबे जे गोलैना दङना लोगोफोर सबाय बिमाया, नैबेखौ बे जिंसिखौ थुनानै माने बेखौ मानला होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंना जालि खादों लोगोफोर। नैबे दिरुंखौ जालि खादों आरोना लोगोफोर। नैबे दिरुंखौ जालि खानानै लादों। नै मोजां नुवासै। ओमफ्राय नै जोंना बहला जि साइसनि थायदों लोगोफोर। साइसनि थायदों आरोना लोगोफोर। ला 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 ला। स' लोगोफोर नै बहल आरोना, ओमफ्राय जिंखाबो दङ गेजेर गेजेर लोगोफोर। बहल सोरनोबा नांगौबा फ्रेस मैगं लोगोफोर लांफैनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बहला जोंनाव मियाव मियाव मियाव। थाजा मैगं लोगोफोर। हाग्रा जाजोब्बाय नै लोगोफोर। साननैसोनि उनाव आं बे खामानिखौ मावनो मोनसिगोन लोगोफोर। न'आव फैबाय नालाय साफात खानांसिगोन आङो नैबे साफातखौ लोगोफोर। सोरबा जोंहानाव साफात खानोबा फैदो लोगोफोर। नैबे सफारि दंफां आरोना, जा गोथाव आरो गोदै आरोना लोगोफोर।
ओमफ्राय जोंना बिदा गेदेर बैनियाव सिरि सिरि मावगासिनो दङ दा आंखौ खामानि मावाबाथाय रायगोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर जों दा थांलायनोसै लायनो औवा जिंसिखौ लायनो थांलायनोसै जोङो ओइजाय जोंनि बागाना लोगोफोर खोमसि नुबाय बोथोरा एसे बोरैबा मोनासिबो जाबायना लोगोफोर मोजांनो न'आव फैनानै खावब्लाब्ला बिदि मावफैलायबाय आरोना लोगोफोर खावब्लाब्लानो जिंसि रोगानाय खामानि मोनफैबाय आं न'आव फैनानै जोंना बिफायाबो बै नैजाय माबा मावगासिनो दङ नै जोंना फंबाया आखिजाय नै लाबोनानै दोनफैबाय स' लोगोफोर नैयो सबाय आरोना लोगोफोर नै माथि सबाय ओमफ्राय नै जाय पानिलाव दङ लोगोफोर ओमफ्राय नै जोंनि एकदमबारे नैबेयाव पानिलावा मानलासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बै साइडनिया जाहैबाय बहल जिंखा आरोना लोगोफोर ओमफ्राय गाहायाव माथि सबाय दंजोबो ओरैजायबो तिता केरेला दङ नैबे लाव पानिलाव लोगोफोर ओमफ्राय साइनासालि नैबे माबायावहाय दिरुङावहाय मानलासिनो आरोना नेटआवहाय लोगोफोर नैहाय जिथु नेट खानानै होदों बेवहाय मानलासिनो आरोना लोगोफोर सोरबाफोर बेफोरबायदि नुफेराखैबा लोगोफोर मावनो हागोन आरोना लोगोफोर जालि लोगोफोर ओमफ्राय जोंना नैथिंजाय साफात बारि लोगोसेयैनो ओमफ्राय जों दा नैबेयावहाय नैबे जिंसिखौ रोगागासिनो दं आरोना रोगानाया जोब्बाय फंबाया खनसे लाबोबावगासिनो दङ ओमफ्राय बैसांखौ सिफायनानै आदाया दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जों बेयाव रोगा दोनफैबाय आरोना लोगोफोर